खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन बयखौ फिन खेबसे बरायहरनाय थालायबाय आसा खालाम नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ बेनिफ्राय लोगोफोरनो आंहा दैज्लां बोथोरनि हाबा जानो थांगासिनो आरोना गाइस लखिमपुराव आरो माने आंनि बिबोनां जानाय सासेयाव जों हाबा जाहैदों आरोना ओमफ्राय दिनै आखाइ हमनाय दं आरोना हाबा दाननाय ओमफ्राय जोंनि गामिनिफ्राय थांगासिनो जोङो गारि गंथाम थांदों आरोना गाइस ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो आरो ओमफ्राय गारियाव एसे दावरावखाय आं भइस अभार होनो गोनां जाबाय आरोना गाइस दिनैनि भिडिअखौ बिदिब्ला नायलांबाय थादो ओमफ्राय जोंनि हाबाया माबोरैहाय जायो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन स' नायलांबाय थादो So guys नै जोङो हाबा लागोआव मोनफैबाय ओमफ्राय नै हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ दिहुनना लाबोबाय आरोना नोंथांमोनाथ' मिथिखायो जोंनि बाथौ धोरोमाव हाबा दाननाया आर'ज गाबनायनिफ्राय जागायो बेनिफ्राय नै जोंबो साहा लोंबाय बेनिफ्राय दा आर'ज गाबथ'वाखै आरोना ओमफ्राय नै हिन्जाव गोदानखौबो लाबोबाय ओमफ्राय दायो बिसोरखौ जिरायहोखांनानैसो आर'जआ स्टार्ट जासिगोन आरोना गाइस आर'ज गाबखांनायनि गेजेरावसो माने हाबा दाननाय हाबाफारिया जायो नालाय ओमफ्राय दा आर'जआ गाबग्रोसिगोन आरोना So guys नै साइडथिं हाबा दाननाय सोलिगासिनो आरोना ओमफ्राय नै जोङो गासिबो ज' जिरायगासिनो ओमफ्राय बेखिनिया जों गामिनिफ्राय फैनाय गोजा आरोना गाइस ओरैजायबो जिरायजोबना दं ओमफ्राय गरमजों अबस्था गैला आरोना दसे सान्दुं दुंनायाव बिराद गरम जादों बेनिफ्राय नै बिसोर गामिनिनो आलासि आरोना हाबायाव फैनाय आलासिफोर बेनिफ्राय नै खिजाय हाबा दाननाया जोब्बाय आरो आखाइ हमनाया जोबथ'बाय ओमफ्राय उनाव आरो दंबावो नेमखान्थिफोर ओमफ्राय दा आर'ज गाबलायसिगोन आरोना गाइस दायो नै मान बावनाय सोलिगासिनो आरोना माने आखाइ हमनो थांग्राफोरखौ खुलुमदों बयनोबो मान होदों आरोना गय फाथै लानानै बेनिफ्राय नै बेयो सासेया लोगो आरो सासेया हिन्जाव गोदाननि बिब' आरोना बिसोरखौ मान बावबाय ओमफ्राय जोंबो खुलुमबाय आरोना गाइस होमबाबो भिडिअ लानाय जायासै आरो
गाइस नै जों दायो ओंखाम जानो जिरायफैबाय आरोना हाबाया जोब्बायानो हमनानै लादो बेनिफ्राय दायो जों गासिबो ज'नो ओंखाम जानो फैजोब्बाय नै ओंखाम जानाय जायगाया ओमफ्राय नै खिजा थोरसि होजोब्बाय आरोना नै ओंखामाबो सफैबाय अमा बेदर बे भाजिया ओमफ्राय नै बे जाहैबाय ना एवनाय दालि आचार बेनिफ्राय आरो निरामिस भाजि बायदिसिना दंबावोमोन आरोना गाइस ओमफ्राय जों दायो ओंखामखौ जाना लाग्रोनोसै नै बेथिंजायबो जिरायबाय गासिबो जाबायानो आरो ओमफ्राय आंल'सै आरोना गाइस नै जोंना लोगोफोराबो जाबाय आंखौ मोननाय नंलाथ' आरो लास्ट टाइम सेल्फि लाबाय नै फट' लाबाय खोमसिसो नुबोबाय हा मा होनदो जोंखो ओमफ्राय नै लोगोफोर जोङो बाहेरायाव जिरायबाय थानो बानानै ओमफ्राय न' सिङावहाय हिन्जाव गोदानजों दसे रायज्लायफैबाय आरोना फट' लाफैबाय बेनिफ्राय नै हिन्जाव गोदाना जि मिनदों आरोना माने जों एदावदों आरो बेखौ हाबा जानानै माबोरै मोनदों होननानै माने सिख्लानि फिलिं आरो हाबा जानायनि फिलिंआ एसे बेलेग जायो नालाय गाइस ओंखायनो एदावनानै मिनिलायगासिनो ओमफ्राय माबायदि मोनखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै खिन्थाहरबानो जाबाय बेनिफ्राय नै इथिंजायहाय जोङो दसे बाहेरायाव फैफिनबाय आरोना ओमफ्राय मामाइ मारा सोलिगासिनो बेनो जोबथा नेम आरोना गाइस ओमफ्राय बेनि उनावहाय जोङो बिदाय लासिगोन थांनो ओंखारसिगोन आरोना बेबो जोबसिगोनानो नेया फाइनेलि गाइस नै लास्ट मोमेन्ट आरोना जोङो गासैबो न'आव थांनो ओंखारजोब्बाय ओमफ्राय बिसोर सानैया नै गासैनिफ्रायबो बिदाय लास्राजोब्बाय आरोना गाइस बेनिफ्राय गाइस आं बेखौनो आर'ज खालामो आरोना जाहाथे बिसोर सानैनि गोदानै संसार जानायाव सानैजों गोरोबलायनानै अरायबो रंजा खुसि थाबाय थानो हाथों लोगोसे न'खरनि गासैजोंबो बिहाव बिखुनजो गोरोबलायनानै थानो हाथों बेनिफ्राय जोङो नै गासैबो गय जास्राजोब्बाय आरोना थांनोसै होननानै लास्टाव बेनिफ्राय आं लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरैहाय मोनखो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन लोगोफोर दिनै एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय टेक केयार लाभ इउ अल